ग्राम हटालनि थानाय तारिख जुन 2000 साल डेभलप नि वाट निग्राय पारानि के हाबुं न'नि नैटा सार नैटा समायो आनंद बाजाराव थांनि हिये बुंबायखौ ये आबो बायखौ मनि सिङो तिनि निजराव बुंनो ब्र दं ब्रसा खुपमाय लैया आबो देखियो ये निनि आसाय मनि सिङो पारानि जत अटुक लायपायो दं वाना लायो के आबोनो माचुं मके बदै आपु अरखे बुधबार के बाय थाके तुइतर मनि समय के आबो तुइतर मनि समयो बुं साहां से फायो मी तुयो दे हियावनि हिबाय सुये तुयो दे क्लुब फिथा आबो देखे संदेह खिलायो जों अटुक लायो दं के अटुक लाय मनि सिङो तावनि जराव जों नायतु नाय बरछरा निसियो निनि कांचनपुर खावला सिङो ब्रो क्रोंरिनो पा जगाव साइरि दियो के ताव के बो गच्छरामपारा हॉस्पिटल सालथां वके बरो लायो नाय दं मके ओबो नाव नाय बिसे बरहा तुयो ब्रो देखे न मा कामी हि सालायो के आबो ब्रो के मा कामी हि कास देउ ताव के आबोनो इफोनो लाय दं आके जेहेतु थानाव जिति इनरे रिपाय मबो ये थानानि ब्रो फैयाके जेजा खसाया को हिने सिंलाय दं रमि बो ताव से जदियो बो तुइ सिङो ब्रो उं थांमिं के बुंनो नंनाय हिनो माचुं लायो माइके रोत्रे ब्रो आके माया तो मोरो मामोरो माया के जे माकाने रो साव ब्रो नंनाय बोले अन्न सालायो के ब्रेखौ हाब्रेखे सो हासाला माया ताव नाय सिंलाय दं आबोनो के जदि से ब्रो यांखले काहामखौ ब्रो उं हांके बोले थैनो आरिनो बुंमायो माइके ताव आजांना जे आबो तंनै रो खुदै खनाव नारो बरखंले तुइ नुबासि सामो होसे बाहिमसे ना तो लायो मान जरावने हा आं नरावनि बिसकांगो नुयेने तंनाय आं बरो नरावनि बिसकांगो लाइव भिडियो नो आं खसामन सियो मानि स्रेस्तानो लाव आरफनो आं ताइ ट्राइ खेने हा लाइव भिडियो के मानि बरो नेटवर्क कभारेज उया नेटवर्क आसु हामियामन बो लाइव भिडियो के नरावनो नुमैया आरफनो माइदे माहा माया दे आं नरावनो नुये थानाय के बो बिनि खोपो मियावो फनो आं बयनि यूट्यूब चैनल दै नराव जतन नायसावये नुखना के आबोदै न आं यो माइदे माहा माया दे आबोनो कम हामखिया नराव बिसकांगो नुनाय आरो मिया नरावनो बसुनो सिरियो खक्सा